खुलुमबाय रायजोफोर आंनि एसके ब्लग इउट्यूब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि एसके ब्लग इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना होनो हागोन आरो लोगोसे शेयार खालामनो हागोन आरो कमेन्ट खालामनो हागोन। दिनै आङो नोंथांमोननो बेखौनो देखायनो थाखाय आखायाव लादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय किरदान्दा सिसुबारि बेयाव दिनै भुटाननिफ्राय फैनाय दै खाना माख्राया गामि गेजेरजों हाबनानै बेबायदिनो गोबांथार न' खुरखानानै लांबाय आरो लोगोसे बारि बागान बेबायदिनो गोबांथार साय सम्पतिफोरखौ खुरखानानै लांजोबबाय। दायो बिथांमोना जोबोद खस्थ'जों बिथांमोना दायो रिलिफ केम्प थानांनानै दङ। दायो जोङो बे रिलिफ केम्प थानायखौ मा अबस्थायाव दङ जोङो बेखौहाय दायो नायदिंनो थांगासिनो दङ। स' बिदिब्ला नोंथांमोना दसेनि उनाव लोगो मोनगोन। जोङो दायो दैलांबारि मोनबाय लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन मा अबस्थायाव। बिदिब्ला आङो गामि गेजेराव बेसेबां न' खुरखा जादों आरो बेसेबां न' बेरफुनांखो आरो सोरनि बारि बागाना मा रोखोम खहा जाखो आङो बेखौ गामि गेजेरावसो हाबनानै नायदिंग्रोगोन। बिनि उनावसो आङो नोंथांमोननो बे रिलिफ केम्पखौ देखायनाय जागोन। जोबोर गिदिरैनो फैदों दैया। जाग्रा लोंग्रा रेसनफोर राननानै होफैनाय जादों आरो वाटार साप्लाइ पाइप दै लोंनो थाखाय सुबिदा बानायनानै होगासिनो दङ। फरेस्टनि भारा बेयो गोबां जाग्रा लोंग्रा रेसन राननानै होनाय जादों।
स' गाइस अब्ला भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामदो अब्ला भिडिअआ एसेनोसै लोगोफोर